Ini kuah miludu salayaw. Mane बर'नि फिसा नालाय नारजिल' जाखादों खस्थ' दाङाखै आंबो नै नारजिल' जाबाय एने खम मिलौदो सालायाव जेन 5 बोसोरसो मोनजायाखैमोन होननाय रखम जादों थारना हा 5 बोसोरसो मोनजायाखै होननाय रखम जाबाय आरो जोंना जाम्बा मा बहा थांदों हो बहा थांदों हो नेक्स्ट बहा थांदों हो दासो लकेल जायगायावसो जेकेट गांनै गानलायनाय गोजांबाय नै मा जाबावगोन नोंलाय इमान गोजांनाय जायगानिफ्राय फैनानै दासो जुदि गरम जायगायावसो जुदि जेकेट गांनै गाननायनि गोजांबायबा मा बुंनांगोन नोंखौ जेनेबा 80 किल'मिटार दंबावो नै लोगोफोर 80 किल'मिटार नै एख'आनो जायाखै दाबो नै समायना नुयो गुड मर्निं लोगोफोर जोङो हटेलनिफ्राय ओंखारबोनानै मोनसे जायगायाव फैदोंमोन आरो खिन्थु जोंनि साननाया जायासै जोङो माने लामानिफ्रायनो नाहरनानै हाबनो बाखाबाय नैबे जायगायाव फैदोंमोन जों बे जायगायाव थरैनो इयाव फैनो मोनैनि नाथारांदो रुम सिङाव मिथिगोना बेसे बुलें भिडिअखौनो लायासै आङो खिन्थु मा होनो सिरि ब्लसम ना होनदोंमोन सिरि ब्लसम बिबारखौ नायनो फैदोंमोन जोङो खिन्थु फांसे फांनैल' बारनानै दङ बिफाङा मानसिफोरनि मबाइलावथ' ओरैनो मानसिफोरनि मबाइलावथ' ओरैनो मोजां नुदोंमोन खिन्थु फांसे फांनैल' बारनानै दङ ओइ नैखिजा ओरैनो फांसे फांनै बारनानै दङ ओमफ्राय माने जोङो दा हाबथ'ला नङाबा नैयाव हाबनो फैदोंमोन आरो जोङो हाबनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय बिबारखौ माने इन्टारेस्ट नुहुरैनो जों हाबथ'ला आरो दा जोङो थांनोसै न' फारसे गुवाहाटि फारसे ओंखारलांनोसै लोगोफोर इयाव थांस्लायस्लाय नैयाव पानिपुरि फानदो इखो जानानै थां ओमफ्राय ना न'आव आवजार बिफां बारदोना नायनानै था आं इन्टारेस्ट गैया नै लामायाव नुदों लामानिखौ नायबाय वाव बिउटिफुल बारस्रा जुबाखै आरो ना दासो फिसा बारदो ओमफ्राय बे पार्कआलाय मा जेरावबो दं हाबथ'लायला माने बेफोरबायदि फिसायाव आं बारा इन्टारेस्ट मोना डेन्जाराससो मोजां मोनो आङो ओंखायनो बारा मोजां मोनस्लाबासै कमेन्टआव सोरबा लिरनानै हरदोंमोन सिरि ब्लसम लामायाव हाबै होननायखाय जोङो नायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय एख' जाथ'वाखै बिबारा बारफ्रुजोबबासो मोजां नुगोन ओमफ्राय बेबो एसे देलाय मालाय गानफब जोमफब बिरथिंलायनाय रिल्स बानायनोसो मोजां नुयो ओमफ्राय दा आङो बिदि पिके रखम जानानै एख' इन्टारेस्ट जानाय नङा पिके रखमसो लोगोफोर मा पार्कआव हाबहैलायनांगौ लामायावनो नुयो नै वाव बिउटिफुल चेरि ब्लसम बिउटिफुल फ्लावार दिस इज प्लेस शिलं प्लेस नै लोगोफोर नुबायानो खाथियाव इयाव सिङाव हाबनानै फैसा होस्लायस्लाय नैखौ नायनानै थां फांफा दंखायो मोजाङानो बिफाङालाय बिउटिफुल नुयो डिसेम्बरनि माबायावसो जायो दासो थम' जादों खोमा ना लास्टहालागैसो माबायाव 30सोहालागैसो मोजां जायो डिसेम्बरावबाथाय बरिया साफा नुगोन दा जोङो थांनोसै गुवाहाटि थांनोसै गारनानै शिलंखौ जायगायालाय समायना नै न'फोरखौ नायनानै ला जि स्टाइल वाव मोजांथार नुयो आरोना हाजो एरियायाव हाजोआव लुनाय न' नालाय समायना नुयो अभी हम जाने वाले हैं गुवाहाटी में अभी हम रोना धोना बीबी पति और मैं लड़ाई करके वापस आने वाले हैं क्योंकि मैं चेरी ब्लॉसम में जाना चाहता था और हस्बैंड नहीं ले जाना चाहता था अभी हम जाने वाले हैं कुछ भी नहीं है वहाँ पर गोबर व्हाइट कलर नि नुलायबाय नै लामायावनो नुलायबाय नै 2,000 years later. जोङो दा बाजै हटेल मोनफैबाय गुवाहाटि बेनिफ्रायनो थरायनाय दहाय लामायाव जलफि जाबोदोंमोन आलु थुफ्लेनानै ओमफ्राय मोखां सुनायाव आलुखौनो मोखाङाव दांजोबना लाबाय नामा बोरै जागासिनो माने आलुखौ जानानै
माबा खालामाखैमोन आखाइखौ सुवाखैमोन जलफि आलुखौ लगायनानै जादो खिन्थु आखाइ सुनो रोङाखै मा होनबावनो लामायाव गारबोदोयो ओरै खायथा खायथियाव उल्थां फाल्थां जाबोनानै गबोदो ओमफ्राय मोजां मोनथो होननानै जलफि जाना होबाय ओमफ्राय दा मा जाखो आखाइ सुवा गारा फैनानै बेबायदिनो आखाइ मोखां सुनाय बाजिनो मोखां लुजोब्बाय एख'ना दे एख'ना जाय बुस्थुजों दांदो बे बुस्थुजोंनो आखाइ मेगन फिथाइखौनो दांना लादो मिथियो ना मा जाबावगोन साला जिबनाव एख' रिक्स गैथ्रा गथ'आ मा दं बिराद खान्थि मोनफैबाय आरो ओंखामनि हटेल मोनफैनानै जोंनि बर'नि ओंखामनि हटेल मोनफैनानै बिराद मोजां मोनबाय जिबनाव थरायनाया स्रो स्रो मिनिगासिनो नै मा जागोन मेघालयनि ओंखामखौ जानानै बाबायमोन ओमफ्राय दा जासिगोन आरो बर'नि ओंखाम आयो मा ओंख्रि मा बेदर जागोन अमा बेदर मोनजाया खानब्रै जाबाय बेदरखौ एख' संफैलायनाङाखै अमा बेदर लाबोदोल' होनना बुंदो मिथियो थरायनाया अमा लाबोदोल' होनना बुंदो अमा ड्राय फ्राय मोनसे बिहरबाय बेनिफ्राय ग्रेभि मोनसे बिहरबाय जानोसै दा उखैजोब्बाय जों खैथासो मोनहैगोन मोनायगोन खमबाबो 7थासो जाहैगोन जोङो बबाव हाबनायनि टारगेट बाव नामा गैला गोसो दंमोन ओमफ्राय मा होनोमोन मा फेन्सि बाजाराव हाबनो गोसो मोनो मानसिया ओमफ्राय दाथ' जानाय नंला दा जाला इयो हाबबालाय नोंलाय न'आवलाय 10ता बाजियावसो मोनहैगोन सं हाबनांला दा जों ओंखाम जाग्रा लानोसै बेनिफ्राय थांनोसै डाइरेक्ट न'आव एकदमबारे गुवाहाटियाव मोनफैनाय बिराद खान्थि मोनबाय आरो ओरैबायदि ओंखामथ' उखैखादोआनो फुङाव जानायानो दा नै 3ता बाजा जाबाय ओमफ्राय ओरैबायदि बर'नि ओंखाम लुगैबायमोन अनला नारजि मोनजागोन रा ना मोनजायासो थाबाथाय मोनजाबाय गैयाबा मोनजाला थरनाय ओंखामखौ नुनानै लुगैजोब्बाय नो बर'नि नै जादो लामायावबो गारबोबायबा नोङो बोथिसे बोरै जानो जिबनाव माने गेस्टिकजों बेनिफ्राय जा लामा खायथा खुयथाजों गारबोजोब्बाय आरो ना अमा गोरान दे नै गिरबावनो नामा नांबावगोन नामा दे जागोन दासो मोदोमदो मा जाग्रोना लानोसै दै ना माथोर ना खान्थि जानांगोन ना हो थरना खान्थि जानांगोन এনেকুৱা मिलौदो सालायाव माने बर'नि फिसा नालाय नारजिल' जाखादो एख' बुस्थु दाङाखै आंबो नै नारजिल' जाबाय এনেকুৱা मिलौदो सालायाव जेन 5 बोसोरसो मोनजायाखैमोन होननाय रखम जादों ना थारना हा 5 बोसोरसो मोनजायाखै होननाय रखम जाबाय आरो जोंना 2,000 years later. लोगोफोर मोनाबायानो माने बयद' जाममोन गुवाहाटिखौनो बारबोनो हायाखैमोन जोङो फरायनाया नै इमान गोजांनाय जायगानिफ्राय फैनानै दासो लकेल जायगायावसो जेकेट गांनै गानलायनाय गोजांबायनो नै मा जाबावगोन नोंलाय इमान गोजांनाय जायगानिफ्राय फैनानै दासो जुदि गरम जायगायावसो जुदि जेकेट गांनै गाननायनि गोजांबायबा मा बुंनांगोन नोंखौ जेनेबा 80 किल'मिटार दंबावो नै लोगोफोर 80 किल'मिटार नै एख'आनो जायाखै दाबो नै मिथिबाय न' मोनहैनो 75 किल'मिटार गुवाहाटियाव এনেকুৱা जाम बापरे बाप बुंनो नाङा मोनासेयाव এনেকুৱা जाम जायो हो 5ता जाबाय मोनहैसिगोन र' बारा 1 घन्टा बावबानो मोनहैसिगोन माम जाममोन आरो दा फरायनाया आसरित जादों मा एसे गारि जायो होननानै जिबनाव बेफोरबायदि गारिखौ नुफेराखैमोन फरायनाया बेफोरबायदि गारि गेदेरखौ नुफेराखैमोन नुवाखै बोरै गिदिंलायनानै नायदो बिसोरा दा जोङो डाइरेक्ट न'आव लोगो मोननोसै लोगोफोर बिराद मेंबाय पाठशाला मोनफैनानै मा लाख' मेक्सनो लाबाय नै मेक्सनोसो लादों मेक्सनो मोननै लाखादो बे मानसिनो गल्ला लाबाय ओमफ्राय जोंसो जागोन आयाल'सो जायोबा पाठशाला मोनफैदो आरो दासो ओमफ्राय मानसिनि मडेलखौ नाया मानो नै डेन्जार खाथ्रा होखायो माया
आफानि ड्रेसखौसो बखब्रबना गानदो बेनिफ्राय आरो मथा मथि 30 किल'मिटारसो दंबावो खोमा ना बेसे दंबावो बेसे जाबाय 20 किल'मिटार ओमफ्राय दा 30आनो बेनिफ्राय 30 किल'मिटारसो दंबावो पाठशालानिफ्राय हागोन हाला मोनसे मोनबायानो पाठशाला एरिया मोननानै बिराद मोजां मोनो एरिया मोनबाथाय मिनिस्ट्रि जागासिनो आरो मानसिया मोनफैबाय मा आंनि राजकुमार बिसनाखौ गोसोखांजोब्बाय आङो राजानिखौ जाम्बा मा बहा थांदों हो बहा थांदों हो नेक्स्ट बहा थांदों हो सोरलाय हो लोगोफोर बिराद मेंबाय दासो न' मोनफैदो ओमफ्राय नै नेक्स्टआ बहा थांदों मोनसे जादों मा माने एसे गोबाव जानाय होननानै भाबिदों नामा हो नेक्स्ट माने एसे गोबाव जानाय भाबिदों नामा नोङो हो ओरैबायदि मेंबाय दिनै मथा मथि सानसे गारि सालायबाय नै इयालागि इ मोननायालागि बावै दा आरामनो आथिं आखाइ सुनानै दुगैला बिराद गोजांबाय नेक्स्ट र' मेथाइ गोरायनो मेथाइ दं र' मेक्स मेथाइ दं मेक्स मेथाइ दं होमबा मेथाइ दं दलथा जेकेटा जिगोन स' आंना दलथा दोङो मोनफैबाय आरो नै न' बरिया आमुल खुरियाव दो थां खुरियाव ओंखाम जाखांबाय नोंसोरो खुरियाव गावनि खुरियाव लोंसिगोन आरो नै सानै जाबाय नै जाबाय नै बेखौबा बिराद आथुर जालायगोन आरो जानायखौबा बेखौ लोंनोबा बिराद खोलैजोब्बायसो हानिसो लोंबाय बेखौ लोंनो बिराद डेन्जार आरो नै आथ्रा मोनफैमारबाय होनबाथ' ना मोनफैमारबाय बयद' लोंखायो नै बे मोनसे गाबोन होनो दोनदो